सानदोंमोन आं बेखौ मिजिंनि गाथोन पौष दाननि सुब्लि पार्टी फुंनि नेरजों गोबेरिं आंनि सानस्रिया मेंग्राङै अन्थाइनि अन्थाइयाव जनानै फानलु बिदै बायदि सुरोदों दुंब्रु दुंब्रु हान्थिनाय लामा संनाय बाब्राबदों सिफुंनि देंखोआ खोमसि बै अरन सेरनि दैसा गाथोना आरो गान्दैया आंखौनो लिरदों माब्ला फैगोन लांगा सनाथिलिया थैफ्रामजानाय मिजिंफ्रा उन्दुफायो पौष दाननि खन्थायाव बिलाइ गोनांफ्रा सिरियो ज्राय ज्राय सुहाबनाय बारनि सिमब्रिनायाव आं दांनायो आंखौनो बहाबा माबाफोर जादों नामा नंनानै गले गले आंथ' मिजिंनि गरायखौ दाब्रायदों आरो दाब्रायदों आंनि देरायाव अरन गेजेर गेजेर बेलासि थैनि सान्दुङाव बाब्राबदों गोरबो सानस्रिफ्रा गालांजानाय लोगोरिनि हांमा सुहाबफिनदों पौषनि खुवाजों मावनां हाबा दाजाब दानख' खालामदों इस गोबांथार दंबावो जिउनि सानरेब बिलाइया जेबोआनो जायाखै दाबो मिजिंनि गाथोन बेखौनो दारान्थ' नंदों एमब्राय स्रोदै माब्लादि लोगो लाफैदों आंदि मोनाखिसै थरखौनो खोमसिफोरनि थुबुराव गोजोन्थों खुलुमबाय। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।